नरकनि सोंमुं जों चिनि बुरै रकनि नाहारमुं बेलायखायनो कुसुक ताय कतर नाहारै दंगो आ नाहारमुंनो बरम दिनाय जों आसुक बिसि गोदोगमा रंबुय चिनि बुरै रक गोबां मा सामुं हाटवा खायथै पियाबा ताबुनि मल चिनि बुबाग्रा चिनि बुसकांगो दंगो जेबाबे जोंनो बरम दिखा जेबाबे बुरै रकनो कुसुगो तिसाय दंगो खरकते तिसानाय करिखाय आबो कोनो दिनो कासावै मानिया आबोनि बागै चिनि बुबाग्रानि जारै जों ताबु बुरै रक बेलायखायनो ग्रो कुसुगो कासायगोन चिनि बुखुक दंबो बेलायखायनो खा बाक्सा खा थांजा याप्रे बाक्साखाय सामुं खालायलाय दङ आव भारतनि राष्ट्रपति खरकते बुरै इंगि मानो हुकाय त्रिपुरानि बुरै रखाय जों तामनि कम दंनाय बा त्रिपुरा जों रखाय तामनि कम दंनाय लेखाफोराबो बुइनिसाय कम या ताबु सामुं तांथिनि बुइनिसाय कम या बुइनिसाय जक्तानसाय कुसुकखाय चिनि रिगनाय ताय रिसा चिनि कानमुं चिनि सुमुं आबो बेलाय बुइनि दफानिसाय कुसुगो दङ चिनि आबोनि बागै ओ कानमुं सुमुंनो थैबो चिनि बुरै रक बेलायखायनो कुसुगा आगरजा ताय तांमुं लुमुंबो बेलायखायनो कुसुगा आगरजा जों बुसकांगो तायबो वान सुगो ताकलाय जेहेतु इलेक्शननि मान सपाय तंखा आबोनि बागै हायपानसे ओ इलेक्शननि मान इंगै तंखानो आं वान सुगो जों TWF रक खायथायो बुरै रकनि साल पालाय माहाय कुनो राजनैतिक बदल पालायाना कारण चिनि तो साब्रुमबो पालायजागै दंगो महारानी तेलागांबो पालायजाग दंगो आम्बासा पालायजाग दंगो मनुवा पालायजाग दंगो काঞ্চনपुर अबाहायके थाय थाय जागावो त्रिपुरावो बेसिरभाग जागावो न अल ओभार त्रिपुरा नसन पालायखा चिनि TWF अर्गानाइज थायो आबनि बागै आं जत्त बुकुक संनो पाइफले हामबाय ताय सिबाया फारो अबाहायकेनो बुसकांनि सालगबो चिनि बुरै रक बुसकांगो तायबो आगबो जों हार्डवर्क सामुं खायलायनाय चिनि बुरै रकनो जों ताय कुसुगो नुकनानि मुसुंगो ताय जों तिसावैबो कालामनानि बागै जों जत्त पाल साइटकलाय तामको कजार बुंथंनाय तिनि जे पान्डा मानजागिया जे बुरै रकनि साल अबाहाय तिनि तो पार्टीनि बखाक्ति TWF नि बखाक्ति पालाय जाखा जे पालाय जागिया गामि आमसारावबो तंनाय दं तामको कजारनाय चिनि बुकुक जन आं अबनो कबकनाय जों बुरै रकनि साल अबाहायके कुरुम कुथुम पालाया थानो जों गामि कायसाबो पालायले मान गामि कायसाबो जों चिनि बुसाबोथै रकनो जों बाहायके लेखाफोरा खायरे आगौरे गालांनाय गाहाम लामाव हिंदिनाय ड्राग्स बाय गदालिया खायतनि माननाय आबोबो बुमानिनो कर्तव्य दं आबोनि बागै जत्त बुमा हिंजाकनाय रकनो जत्त बुरै रकनो साजो हिंजाकनाय रकनो हामजो हिंजाकनाय रकनो बुक्राजो हिंजाकनाय रकनो आं अबनो कबकनाय हायदि जों चिनि बुरै रकनो कुसुगो तिसाय कालांनानि बागै जों जत्त पाल साइटकलायानो ड्राग्स बाय खासाल खायनानि बागैखौ बुमारो साइटकलायानो बोसोर तंमाने बोसोर रक फायकेना तिनि नंनि प्रोग्राम तिनि चिनि अ प्रोग्राम तो जों हाजार हनै वानसुगो कारण जों जेता केपासिटी तंमान आबोनि बायरेव जों शेयार बना हारका गोबांमा तायबो जों फातारगबो गोबां मा सुगिया तंखा बेलेखायनो साक्सेसफुल तिनिनि अ चिनि पान्डा हामबाय